बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेनो जिसुनि मुङैनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'आ जों साफ्रोमनिबो थाखाय गोबां गोनांथि जागोन। मानोना आङो मोनसे बेबायदि सोंलु लानानै फैदों, जि सोंलुनि फिननायखौ दिनै गोबां मानसिफोरा नागिरो। बे नागिरनाय सोंलुनि फिननायखौनो लानानै फैदों आरो लोगोसेनो आं सोंलुखौबो नोंथांमोननो लाबोगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बे सोंलुआनो जाहैबाय बासायजानायखौ सोरनो नांगौ? येस अनजाग्रा नायगिरिफोर, बासायजानायखौ सोरनो नांगौ आरो बासायजानाया मा? बे बिसयखौ लानानै जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों बाथ्राखौ सावरायगोन। बासायजानाया सोरबा धोनिनि थाखाय नामा? सोरबा गोरिबनि थाखाय नामा? सोरबा गुफुर मानसिनि थाखाय नामा? सोरबा गोसोम मानसिनि थाखाय नामा? ना सोरबा गोजौ मानसिनि थाखाय, ना सोरबा गाहाय मानसिनि थाखाय? सोरबा गोरिबनि थाखाय, सोरबा धोनिनि थाखाय? सोरबा गियानिनि थाखाय, ना सोरबा जाम्बानि थाखाय? अनजाग्रा नायगिरिफोर, बे बासायजानाया सोरनि थाखाय? दा गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। बे भिडिअआ नोंथांनि थाखाय जागोन। बे भिडिअआ नोंथांनो लामा दिन्थिगोन आरो बासायजानाया मा बे बाथ्राखौ मोजाङै बेखेवनानै होगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो मोनफा मोनफा बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो सोंलु खालामैनो फिननाय फारसे ओंखारलांबाय थागोन। गिबि सोंलु बेनो जाहैबाय व्हाट इज सेलवेशन? सेलवेशन क्या है? बासायजानाया मा? अनजाग्रा फोथायारि नोंथांमोन, नायगिरि नोंथांमोन, बासायजानायनि ओंथियानो जाहैबाय, सेलवेशननि ओंथियानो जाहैबाय पापनिफ्राय उदांस्रि मोननाय। बासायजानाय माने आत्मानि मुक्ति मोननाय। बासायजानाय माने फिन इसोरजों लोगोसे खौसेथि जाफिननाय। आरो बासायजानाय माने जोबनो गैयै जिउखौ मोननाय। इसोरनि गोथार बाइबेला बुङो रमारि 3:23 सिरियाव, साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय। अनजाग्रा लोगोफोर, बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनोदि साफ्रोमबो सुबुं माहारिया पाप मावबाय आरो साफ्रोमनोबो बासायजानायनि गोनांथि, उद्धारनि गोनांथि, सेलवेशननि गोनांथि दं। मानोना रावबो पापनि बाहेराव गैया, गासैबो पापनि आन्दाराव, पापनि सिङावनो दंजोबो। जुदि बयबो सुबुं माहारिया पापनि सिङावनो दङब्ला बासायजानायखौ बयनोबो नांगौ। अनजाग्राफोर, आङो नैथियाव लानानै फैदों जाहैबाय जे जोङो मोनसे सल'नि गेजेरजों बाथ्राखौ मोजाङै बुजिसिननो नाजागोन। बे जाहैबाय रबिनि जिउ जारिमिननि बाथ्रा। गोदो गोदाय मोनसे फिसा गामि दङमोन। बे गामियाव रबि मुंनि सासे मानसि थायोमोन। रबिया उन्दै समाव जोबोर मोजांमोन। बियो बिमा बिफाफोरनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ मानियोमोन, गिर्जायाव थाङोमोन आरो आर'ज खालामोमोन। इसोरनि गोथार बाइबेलफोरखौबो बियो फरायोमोन। नाथाय जेब्लानो बियो लासै लासैयै देरबोबाय एबा सेंग्रा जाबोबाय, अब्लानो बिनि जिउआबो सोलायबोबाय। बियो नंखाय बुंनो सोलोंबाय, गाज्रि लोगोफोरजों लोगो जाबाय, जौ लोंनाय, नांज्लायनाय खमज्लायनाय आरो पापआव बियो गोदोलांबाय थाबाय। आरो लासै लासैयै रबिनि गोसोआ गोरानिख्रुइ गोरा आरो गाज्रिनिख्रुइ गाज्रि जालांबाय। सानसेखालि रबिया हारसिं जिरायनानै दङमोन। बेजों लोगोसे रां दङमोन, लोगोफोर दङमोन, नाथाय अब्लाबो बिनि गोसोआव माबा मोनसे असान्तिया दङमोन एबा असान्तिया जादोंमोन। आरो बै समाव बियो गोसोआव बेबायदि साननो हमबाय जे आङो मानो गोजोन गैया? आंनियाव मानो खुसिया गैया? आंनि गोसो इसिंनिफ्राय एबा आंनि गोसो इसिङाव मानो आं गावखौनो गाव हारसिं मोनो, गोजोननाय गैयै मोनो? बेबायदि होननानै सानबाय। बेबायदि अबस्थायानो दिनै गोबां मानसिफोरनियाव दङ। गोबांखौनो बायजोनिफ्राय एबा बाहेरनिफ्राय जेब्ला जोङो नायगोन, गासैखौबो थिग नुगोन, अके होननानै सानगोन। नाथाय बैसोरबो सिङाव गोबां बायग्लिनानै थायो, सिङाव गोबां बायफ्लेनानै दं। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो थामथि सोंलुआव, पापआ मा खालामो? अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, पापआ मोनथाम खामानि मावनो हायो। बे जाहैबाय, सेथि, इसोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामो। नैथि, गावनिफ्राय गावखौनो गोजान खालामो। थामथि, गुबुननिफ्राय गोजान खालामो। बेनिखायनो गोथार बाइबेला रमारि 2:23 सिरियाव ओरैहाय बुंदों, पापनिफ्राय मोननाय बिथाया थैनाय। अनजाग्राफोर, बे थैनायनि बाथ्राया मोदोमनिल' थैनायनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय आत्मिकनि थैनाय, आत्मिक मृत्युनि बाथ्रा आरो लोगोसे इसोरनिफ्राय गोजान जानायनि बाथ्रा। अनजाग्रा लोगोफोर, जोङो रबिनि सल'आव थांफिननि। सानसेखालि रबिनि गामियाव सासे पास्टरा फैबाय आरो बै पास्टरा बै गामियाव फैनानै बेबायदि मोनसे मेसेज, बोसोन होफैबाय जे नोंथाङा जुदि बायग्लिनानै दङब्ला, नोंथाङा जुदि पापीब्ला, नोंथांनियाव जुदि दुखु दङब्ला, नोंथांनियाव जुदि गोजोन गैयै जादोंब्ला, अब्लाना जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ बासायनो हागौ। बेबायदि होननानै पास्टरा मेसेज होबाय। आरो बै समाव रबिया पास्टरनि बुंनाय बाथ्राखौ खोनानानै गोबां मिनिबाय आरो बियो गावनि गोसोआव सानबाय, आं बायदि पापीखौ
सोर निमाहा होनो हागौ, सोर खेमा होनो हागौ होननानै बियो गोसोजों गोसो सानबाय। आरो फिन बै समावनो बिनि गोसोआव मोनसे राव फैबाय, मोनसे बाथ्राया फिन रिंसार फैफिनबावबाय। बे जाहैबाय, थारैनो सोरबा आंखौ सोलायनानै होनो हामारगोन ने? थारैनो आंखौ सोरबाया सोलायगोन ने? बेबायदि होननानै बिनि गोसोआव मोनसे फिन बेबायदि सोंलुआ जाखांफिनबाय। अनजाग्राफोर, सोंलु फारसे फैफिनदोनि, बासायजानायखौ सोरनो नांगौ? गोरिबनो नांगौ नामा? येस, गोरिबनोबो नांगौ। धोनिनो नांगौ नामा? येस, धोनिनोबो नांगौ। मोजां सुबुंनो नांगौ नामा? येस, मोजां सुबुंनोबो नांगौ। गाज्रि सुबुंनो नांगौ नामा? येस, नंगौ, गाज्रि सुबुंनोबो नांगौ। That means गासैबो रोखोमनि सुबुंनो बासायजानायखौ नांगौ, उद्धारखौ नांगौ, एबा गासैबो रोखोमनि सुबुंनो बासायजानाया गोनांथि। अनजाग्राफोर, मानो गासैबो सुबुंनो बे बासायजानायखौ गोनांथि? मानो गोनांथि दं? बेनो जादों जाहैबाय, जों गासैबो सुबुं माहारिफोरा पापी। जों बयबो पापीखाय जों बयनोबो बासायजानायखौ नांगौ आरो जों गावखौनो गाव बासायनानै लानो हाया। बेनिखाय जोंनो बासायजानायखौ नांगौ आरो जोंनो सासे उद्धारकर्ता, बासायगिरिखौ जोंनो नांगौ। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जहननि 14:6 ओरैहाय बुंदोंमोन, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। अनजाग्रा नायगिरिफोर, बासायजानायखौ बबेबा धोरोमनि गेजेरजों मोननो हाया। अनजाग्रा लोगोफोर, बासायजानायखौ मोजां खामानि मावनायनि गेजेरजों मोननो हाया। अनजाग्राफोर, बे सेलभेशनखौ, बासायजानायखौ, बासायनायखौ केवल जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल'सो मोननो हायो, जिसु ख्रिस्ट'निफ्रायल'सो मोनो। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ जे जोंनि बासायगिरि, जिसु ख्रिस्ट'आल'सो जोंनो बासायनायखौ होनो हागौ। बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय मा मावखो? जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापखौ बानस'नानै लाबाय। जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमनिबो थाखाय क्रुसाव थैबाय। जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमनिबो थाखाय सानथामाव सिखांफिनबाय। बेनिखायनो गोथार बाइबेल जहननि 3:6 ओरैहाय बुङो, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। बिखौ जाया फोथायगोन, बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। नायगिरि लोगोफोर, बेखौनो बुङो अननाय, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनिफ्राय जेबो लायालाबानो गावनि अननायखौ जोंनो होबाय, बिना सर्तआव आरो बिना सिमा गैयाजासे अननाय। बिनि अननाया जोबनो गैया आरो अरायनि थाखाय बे अननायखौ जोंनो होबाय। अनजाग्राफोर, फिन जोङो रबिनि सल'आव थांफिनदोनि। सानसेखालि रबिया गिर्जायाव ओंखारलांबाय आरो बै सानखालि पास्टरा गिर्जायाव मेसेज होबाय थादोंमोन जाहैबाय, नों जुदि गावनि पापखौ गनायनानै लायोबा, स्वीकार खालामोब्ला, जिसु ख्रिस्ट'नियाव बुंथिनानै लायोब्ला, जिसु ख्रिस्ट'आ नोंनो गोदान जिउ होगोन। बे बाथ्राखौ लानानै बुंथिगिरिया एबा पास्टरा बोसोनखौ होदोंमोन। पास्टरनि बे बोसोनखौ खोनानानै रबिया गाबबाय आरो हान्थु खरायनानै बियो बुंबाय, ओ जिसु, आंखौ निमाहा खालाम, आंखौ सोलाय, मुझे बदल दो, आंखौ सोलाय। बेबायदि होननानै रबिया बुंबाय। बै सानखालि बिनियाव माबा मोनसे सोलायनाया फैबाय, जेरावहाय बिनि गोसोआ रेजें जाबाय, बिनि मेगनाव माबा मोनसे गोजोननाय, सान्थिया फैबाय आरो बैयो बै समाव मोनदांबायदि, हमदां हाबायदि जे माबा मोनसे आङो गोदान जाबाय, आङो गोदान जोनोम जाफिनबाय। बेनो जाहैबाय उद्धार, बेनो जाहैबाय बासायजानाया। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो आरोबाव नेक्स्ट कुइसन फारसे थांदोनि। बे जाहैबाय, जों बासायजानायखौ बोरै मोननो हागौ? सेलभेशनखौ एबा उद्धारखौ बोरै मोननो हागौ? बेनि मोनथाम सहज बाथ्रा आं बुंनो नागिरदों, जे जोङो बासायजानायखौ जेन जों मोननो हागोन। बेनि मोनथाम सहज लामा। सेथि खामानि, पापखौ स्वीकार खालाम एबा पापखौ गनायनानै ला, जे औ आं पापी, औ आं पाप मावबाय होननानै। नैथि, जिसु ख्रिस्ट'खौ फोथाय, जिसु ख्रिस्ट'आनो आंनि उद्धारकर्ता, बासायगिरि होननानै जिसु ख्रिस्ट'खौ फोथाय। थामथि, जिउखौ सोलाय। आवगायाव जि लामाफोराव सोलिगासिनो दङमोन, जि लामाफोराव आगान होबाय थादोंमोन, बै गासै आगान होनाय लामाफोरखौ कमप्लिट नागारबोजोबदो। अब्लानो बासायजानायखौ मोनो एबा अब्लानो बासायजानायखौ मोननो हागोन। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन बाइबेला बुङो, रमारि 10:9 जिसुआनो फोरबो होननानै नोङो सिमान लाब्ला आरो बेखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों होननानै फोथायब्ला नों बासायजागोन। अनजाग्राफोर, सासे सुबुङा जुदि बासायजायोब्ला
बासायजानायखौ मोनबायब्ला बिनि जिउआ माबायदि जायो? सासे मानसिया जुदि बासायजाबायब्ला बासायजाखांनायनि उनाव मोनसे गोदान गोसोखौ मोनो। सासे मानसिया बासायजाखांनायनि उनाव मोनसे गोदान जिउखौ मोनो आरो सासे मानसिया बासायजाखांनायनि उनाव मोनसे गोदान साननायखौ मोनो। दानाब्ला रबिया सोलायबाय। दायो रबिया गुबुनखौ मदद खालामोसै, गाव आरज खालामोसै आरो सैथो लामा फारसे बियो आगान होबाय एबा सैथो लामा फारसे थाबायोसै। अनजाग्राफोर, दानाब्ला बयनिख्रुइबो गोनांसिनथार सोंलु सोंनो नागिरदों बे जाहैबाय बासायजानाया अरायनि थाखाय थायोना ना दान्दिसे समनि थाखाय थायो? अनजाग्राफोर, बेनि फिननाया ओरैहाय फैगोन। बासायजानाया बबेबा लामा ससेयाव जोबनानै थांग्रा नङा। नोंथाङा जुदि बासायजाबायब्ला, जों जुदि बासायजाबायब्ला बे बासायजानाया जोबनानै थाङा, अरायनि थाखाय थायो, बियो अरायनि जायो। बे बासायजानाया माबा मोनसे कार पेन्सिलजों लिरनानै दोननायखौ राबारजों खोमोरनायफोर बायदि नङा। राबारजों खोमोरना होबानो गोमोरलांनाय बेफोरबायदि नङा। बासायजानाया अरायनि थाखाय। गोथार बाइबेला जहननि 10:28 सिरियाव ओरैहाय बुङो, आङो बिफोरनो जोबनो गैयै गोथांखौ होयो आरो बिफोरो जेब्लायबो आद्रि जानाय नङा आरो रावबो आंनिफ्राय सेनानै लांनो हानाय नङा। लोगो नायगिरि नोंथांमोन, दिनै आं नोंथांखौ सोंलु सोंनो हास्थायदों। नोंथाङा गोजोननायखौ नागिरोना? नोंथाङा गावखौनो गाव सिङाव लांदां मोनोना? मा नोंथाङा गोदान जिउखौ हास्थायोना? जुदि नोंथाङा बुङोब्ला औ आंनो नांगौ, आंनो गोनांथि जादों होननानै बुङोब्ला अब्लाना नोंथांनो बासायजानायखौ नांगौ, उद्धारनि गोनांथि जादों, नोंथांनो सेलभेसननि गोनांथि जादों। आरो बे बासायनायखौ होग्राया सोर? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'खौ नाजाव, जिसु ख्रिस्ट'खौ फोथाय, बिनियाव बासायजानाया दङ, बिनिफ्राय बासायनायखौ मोनो, बियो जोंनि बासायगिरि। अनजाग्राफोर, जोबनायाव नोंथाङा बेबायदि आरज खालाम, ओ फोरबु जिसु, आं गनायोदि आं पापी, आंखौ निमाहा खालाम, आंनि जिउआव फैदो, आंनो गोदान जिउखौ होदो, दिनैनिफ्राय आङो नोंनि लामायाव थाबायनोसै। जिसुनि मुङाव बियो आमेन। अनजाग्रा नायगिरिफोर, बे सेलभेशन, उद्धार, बासायजानायनि बाथ्राया माबा मोनसे सल'नि बाथ्रा नङा, बियो सैथो बाथ्रा आरो बियो मोनसे मोनदांथिनि बाथ्रा आरो बियो मोनसे गोदान जोनोमनि बाथ्रा। अनजाग्रा लोगो, जोङो भिडिअ'आव रबिनि सल'खौ खोनासंदोंमोन आरो रबिया सोलायदोंमोन। नोंथाङाबो रबि बायदि सोलायनो हागोन। अनजाग्राफोर, जुदि दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि गोसोखौ हमदांदोंब्ला एबा गोसोआव गोजोन होबायब्ला नोंथाङा लाइक होदो आरो भिडिअ'खौ शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। अनजाग्रा नायगिरिफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ अनो, जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ मोजां मोनो, जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ गोसो थोयो आरो नोंथांनि बासायजानायखौ बियो हास्थायो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअ'खौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह होननानै आंनि भिडिअ'खौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।